खुलुमबाय लोगोफोर, दिनै गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरबाय। दा आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो गोनां जाबावबाय। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननियाव गोबांथार कुइसन सिखारदों आरो गोबांथार प्रब्लेमफोर नोंथांमोननियाव फेस जादों YBYखौ लानानै। सोरनाबा माने उइद्र'आनो जायाखै, सोरनाबा रिफान्ड जादों आरो सोरबा माने एपआवनो लगइन जानो थाखाय हायाखै। बेबायदि गोबांथार प्रब्लेमफोर नोंथांमोननियाव सिखारदों। आङो दा बेखौनो नोंथांमोननि प्रब्लेमफोरखौ जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सलुसन मोननो थाखाय हायो, आं बेखौहाय आसा खालामबाय। दा आङो नोंथांमोननि कुइसनफोरखौ आं फरायनि। नोंथांमोनाव आंनियाव गोबांथार माने इम्परटेन्ट कुइसनफोर आंनियाव सोंदों, जाय इम्परटेन्ट कुइसनफोर जाहाथे नोंथाङाबो बेबायदि प्रब्लेमावनो दं जानो हागौ। बेनि थाखायनो बे भिडिअआ इम्परटेन्ट जागोन, आं बेखौ मिथिगौ। दा बेनि सिगां आङो मोनसे इनफरमेसन खालामनो गोसो जायो। जायफ्रानाखि YBYआव बांद्राय 6000 मानि थाखा आं बबेयाव मोननानै जइन जानो, बेबायदि साननानै दंबा आंनियाव गाहायाव मोनसे वाट्सएप नाम्बार होनाय दङ। बेखौ बेयावहाय नोंथांमोना बे वाट्सएप नाम्बारावहाय आंखौ वाट्सएप खालामनो हागोन, नाथाय कल खालामनाङा। आङो बिजियाव थायो, नोंथांमोननि कलखौ आङो रिसिभ खालामनो हायाबो जानो हागौ। मेक्सिमाम आङो टाइमाव आननन नाम्बारखौ रिसिभबो खालामनाय जाया। बेनिखायनो जायफ्रानाखि YBYआव बारा 6000, 10,000 आं बेबायदि डिप'जिट खालामनो हाया, आङो खमावनो खालामगोन, बेबायदि साननोबा नोंथांमोना वाट्सएप नाम्बाराव आंनाव मेसेज खालामनो थाखाय हागोन। दा नोंथांमोननि कुइसनफोरखौ आं फरायनो सानबाय। सोमखोर बरगयारि बिथांनि कुइसन। बरगयारि ना, आंनि टाइटेला बरगयारि दै बे। आरो आदा, मानो सिगनेल फैनायाव नेटवर्क प्रब्लेम जायो? जेबो इसु गैया फंबाय। मानो होनना बुङोब्ला गोबांथार नेटवर्कआ बारा जाबाय, इउजार्सफ्रा बारा जाबाय YBYआवहाय। दा बेनिखायनो सिगनेल टाइमावहाय इउजार्सफोरा बांद्राय ट्राफिक जायो नालाय, बेनि थाखायनो बेवहाय प्रब्लेमफोर जायो। आरो बे जेबो इसु गैया। मानो होनना बुङोब्ला जोंना गोबां टाइम दंखायो, 8:30निफ्राय लानानै 10:30सिमहालागै जोंना टाइम दङ। बियो जेबो इसु नङा, जोङो सिगनेलखौ मोनखागोन आरो जोंनि सार्भाराबो थिगैनो जागोन आरो समजों लोगोसे बे। आरो दा मोनसे कुइसना जाहैबाय समायना नार्जारि, ब्रादार, आंबो उइद्र' खालामदोंमोन 3 सिगां 4,500, माने 4500, ओमफ्राय पेन्डिं देखायबाय थाना दिनै रिफान्डसो जाफिनदों। खिन्थानो हागोन नामा ब्रादार, मानि थाखाय उइद्र' जायाखै? अ, बेबायदि जादों। अब्ला नोंथाङा मिथिनांगोन जे नोंथाङा बेसेबांनि डिप'जिट खालामदोंमोन फैसाखौ, माने रिसार्ज खालामदोंमोन। जुदिबा नोंथाङा बेयाव कनफिउस जानो हागौ। रिफान्ड जानायनि माखासे जाहोनफोर जानो हागौ। मोनसेयानो जाहैबाय मेनानो नोंथांनि बेंक आरो बेंक बेनिफ्राय नोंथाङाव बेसेबां माबा दं, टटेल मा होनना बुंगोन, बेलेन्स जानानै दं, बेखौ नोंथाङा हिसाब खालामनांगोन। 20% कम्पानिया लायो। जुदिबा नोंथाङा 6000 उइद्र' खालामोबा, नङा, जुदि 3000 नोंथाङा उइद्र' खालामबाय, बेखौहाय नोङो नायनांगोन बेसेबां टेक्स दाननानै मा माबा जायो। 20% टेक्स दानो, माने 3000आव 600 बेबायदि लागोन। दा नोंथाङा जुदि 3000 उइद्र' खालामो, अब्ला 3000आ 3000 नोंथांनि बेंकआव सफैखागोन। बेनिफ्राय बै दाननाय फैसाया बै जेनाखि नोंनाव थाबावनाय फैसा थाबावनायनिफ्राय बेखौ दानगोन, जाहाथे बे फैसाया बै प्रिन्सिपाल एमाउन्टआव नों डिप'जिट रिसार्ज खालामनाय एमाउन्टनिफ्राय दानाखै। बे रिसार्ज एमाउन्टआ थाथारनांगोन नोंथांनि एकाउन्टआव, YBY एकाउन्टआव। बेखायनो नोंथाङा उइद्र' खालामनायनि सिगां साननानै नाय। जुदि नोंथाङा 20,000 उइद्र' खालामो, बेखौ नोंथाङा माल्टिप्लाइ खालाम 20%जोंहाय। जुदि नोंथाङा 20,000 उइद्र' खालामोबा 4000 कम्पानिनो होनांगोन, माने कम्पानिया दानो बेखौ। दा नोंथाङा मिथिनांगोन, जुदिबा नोंथांनि प्रिन्सिपाल एमाउन्टनिफ्राय काट जादोंब्ला बे फैसाया रिफान्ड फैफिनगोन। मानो होनना बुङोब्ला प्रिन्सिपाल एमाउन्टआ नोंथांनि एकाउन्टआव थाथारनांगौ। बे आरो मोनसे खोथाया बेनि थाखायनो जादों जानो हागौ। आसा खालामो, जुदि नोंथाङा गुबुन मोनसे प्रब्लेम दङबा आंनि वाट्सएप नाम्बाराव आङो होनाय दंखायो। डिटेल्सै लिरनानै बुंहरनो हागोन, आङो रिप्लाइ होथारगोन। पस्ट अफिस एकाउन्टआ जागोन ना जाया खोथाहर फंबाय। नंगौ, पस्ट अफिस एकाउन्टजोंखौबो जों सालायनो हायो जायो बेयाव। बेनिफ्राय जुदि नोंनि एकाउन्टआव लिंक जानाय मबाइल नाम्बार दङबा, बेखौ लिंक जुदि बेखौ आपडेट खालामनानै अटिपि नोंथांनियाव फैयोबा बे एकाउन्टआबो जागोन, जेबो नङा। आंना सानडेआव सिगनेलखौ फल' खालामना नैबो लससो जादों, प्रफिट जायासै। बियो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा, जोङो बेखौ मिन्थिथारखानांगोन। जाया मिन्थिया गोबां गिदिर हाखराव गब्र'नाय बायदि जागोन। जोङो अलंबार दैमारिनि कुइसन ना, जुदि सानडेआव ट्रेडिं खालामासै, जोङो मिन्थिखागौलायनो ना सानडेआव लस जायो, आङो ट्रेडिं खालामालै, बेबायदि साननो हागौ। नाथायबा जोङो लसखौ गिनो नाङा, जोङो ट्रेडिं खालामथारनांगौ। जुदिबा नोंथाङा सानडेआव ट्रेडिं खालामा, अब्ला नोंथांनि बेलेन्सनिफ्राय कम्पानिया 3 गुना दानगोन ना, 3 गुना जेसेबां दाननांगौमोन 3 गुना कम्पानिया दानगोन। बेनिखायनो जों सानडेआव जोङो लस जाखायो, बेयाव ट्रेडिं खालामनांगौ, बेयाव लस जाखायो, जेबो नङा, बियो बयनावबो दंखायो। अके, ओमफ्राय बावदां 4 डेज जाबाय आंना दाबो। मिस्टार हिन्दी दाबेद, 4 डेज जाबाय आंना, दाबो पेन्डिं जाना दं। 70K withdrawal खालामदोंमोन, बेंक कटाक महिन्द्र। अके, बेंकआथ' थिगैनो दं, कटाक महिन्द्र बेयाव उइद्र' जायो, माने बे गासैबो बेंकआवनो जाजोबखायो। नोंथांनि बेंकआ एक्टिभानो जानांगौ। 70K बिथाङा उइद्र' खालामदोंमोन, थिगानो दं, नाथायबा 4 सान जाबाय। आङो बयनिफ्रायबो सिगां आङो नोंथांमोननो रिकमेन्ड खालामो, जोङो मा दिनावहाय उइद्र' खालामनांगौ होनना बुङोब्ला समबार आरो मंगलबार। मंगलबाराव आङो बांसिन रिकमेन्ड खालामो, मंगलबाराव नोंथाङा उइद्र' खालाम। मानो होनना बुङोबा जुदि नोंथाङा फ्राइडेआव खालामबाय, फ्राइडेआव खालामनानै साटारडे आरो सानडे बिसोर सानैयाथ' अफखासै नालाय, बेयावथ' दिन लाखासिगोन। मानडे, टुइसडे, वेडनेसडे बेफोरावसो नोंथाङा फैसा हाबहैसिगोन नोंथांनियाव। बेयावथ' गोबां सम लाखागोन ना। बेखायनो आङो रिकमेन्ड खालामो, नोंथाङा मानडे नङाब्ला टुइसडेआव नोंथाङा उइद्र' खालामनो नाजा बे आरो। मानो होनना बुङोब्ला जोंना 72 आवार्स, माने 3 दिन दिन लासै। सिगाङावथ' सानसेयावनो जायोमोन, दा 3 दिन दिन लासै। नाथायबा एसबिआइ, बेनिफ्राय सेन्ट्रेल बेंक, पान्जाब नेसनेल बेंक बेफोराव सानसेयावनो माने उइद्र' जायो आरो बे। बेनिफ्राय वाइ वाइस, बेथ' बे बेखार कुइसन, दिनै मानो अपेन जायाखै? अपेन जायाखै, जुदि अपेन जायाखैब्ला नोंथांमोना जानो हागौ नोंथाङा माबायाव दंखायो, मा होनना बुङो, ग्रुपआव दंखायो। बे ग्रुपआव लिंक होना होनाय जायो, माने रिफ्रेस जोङो लगइन खालामनो थाखाय फ्रेसै बेयाव थांनानै लगइन खालामनो हाफिनगोन नोंथांनि मबाइल नाम्बार आरो पासवार्ड होनानै, अब्लानो नोंथांनि बेयो गेवगोन। आरो बयनाबो बेनो प्रब्लेम जाजोबदों। आं फ्राइडेआव खालामदोंमोन ब्र', 6000 फ्राय 5000 उइद्र' खालामदों। 1000 खालामनानै 5000 जाया होनबा मा दा? आं मोजां बुजियासै। अके, जेबो नङा, नोंथाङाबो बिनि आनसारखौ मोनखाबाय जानो हागौ। आं सिगाङावनो बुंजोबखाबाय, फ्राइडेआव उइद्र' खालामदोंमोन, दिनैसिम एकाउन्टआव हाबफैयाखै। साक्सेस देखायबाय, थेवबो एकाउन्ट हाबा फैयाखै। साक्सेस देखायबायब्ला बियो जाबाय। जुदि बियो साक्सेस देखायनानैबो जायाखैब्ला बि नोंनि एकाउन्टखौ खनसे चेक खालामनानै नाय। बाट आङो रिकमेन्ड खालामो, फ्राइडेआव नोंथांमोना माने उइद्र' खालामनो नाङा। फ्राइडेआव खालामोबा प्रब्लेम जानो हागौ बे आरो। माने प्रब्लेमथ' जाया, गोबाव सम नेनांनो हागौ। बेखिनियानो, नोंथांमोनहा माखासे गोनांथार आनसारफोर मोनबाय जानो हागौ। आङो बेनिफ्राय बुंबावो, नैबेयाव जोंना माने बयनिफ्रायबो माबासिगोन, मा होनना बुङो, 3% खरि जोङो माबानिफ्राय गासैबो इउजार्सनिफ्राय दाननाय जासिगोन। बियो कम्पानिनि पलिसि। मानो होनना बुङोब्ला, माने बेयाव मोनसे गोनांथार बाथ्राया जाहैबाय, जुदि जोङो बे प्लेटफर्मखौ फोथांनानै लाखिनोबा जोङो सरखारजों एटाच जानांगोन, माने सरखारजों थानांगोन। बेनिखायनो जोंना बे दाखालै आसामाव जे डिजास्टार माखासे प्रब्लेमफोर जादों, बेखौ बेयावहाय डनेसन खालामदों वाइबिवाइनि मेम्बार्सफ्रा। माने वाइबिवाइनि मेम्बार्सफ्रा बेवहाय माने डनेसन खालामदों, जाहाथे बे डिजास्टारनि माखासे सिलिंखार जानायखौ रिकनस्ट्राक्ट खालामनायावहाय आसाम सरकारा मदद मोनो, सहाय मोनो। बेनि थाखायनो बेबायदि डनेसन खालामनाय जादों। आरो दा डनेसन खालामनाया मोजाङानो, जुदिबा जोङो कम्पानिखौ सरकारजों एटाच खालामनो हायो, बेयो मोजां जायो। नैबाव रेड कालारनि नोंथाङा नायनो थाखाय हायो, "YBY charity event. From now on, we will donate 3% of the user recharge amount to the Assam government for charity." बेबायदि आरोखि। नोंथांमोना बुजिनो हाखाबाय जानो हागौ। अके लोगोफोर, आङो गाहायाव लिंक होना दोनदों। जायफ्रानाखि दिनैसिमबो बेयाव जइन जायाखै, नोंथांमोना बेयाव थांनानै रेजिस्टार खालामनानै लाहैनो हागोन। बेनि सिगां आंजों सावरायनो गोसो दङबा नोंथाङा आंनि वाट्सएप नाम्बारावहायबो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन, सावरायनो हागोन। दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। Okay, for now, thank you, bye bye and take care.